गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आफगानिस्तान आरो पाकिस्तान सिमानि बेलुचिस्तानाव मोनसे गिख्रंथाव उदाङै गुलि गावनाय जाथाय सोमजिदों। बे उदाङै गुलि गावनायाव 7 नोगोरारिफ्रा जिउ गोमानाङो। मिथिनाय बायदिब्ला बे सिमाजों गोबां फालांगिरिफ्रा मोन्नैबो हादोराव थांलाय फैलाय खालामो। बे समावनो थांनाय सानखालि आफगानिस्तान आर्मिनि गुलि गावनायाव 7 नोगोरारिफ्रा जायगायावनो जिउ खोमानाङो आरो 17सेया गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझारनि डक्टर सफा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव फरायसाफोरनि हरसिखावनाय। दिनैनिफ्राय आनजाद जासेयावबो आनजादखौ नेवसिगारदों आरो सोमावसारदों। फोरोंगिरिफोरखौ सोंहाबनो होआखै, गोदान प्रिन्सिपाल नांगौ होनना दाबि दैखांदों। खौरां बिजोंनि गेजेरजों कलेजनि फोरोंगिरिफोरनि फोरमायथि। क'क्राझार सहरनि हाब्रुबारियाव थानाय डक्टर सफा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव दङ थासारि। फरायसाफ्रा गोरायुं लारलि ब्रह्मनि हेंथायै गोख्रों खुदिसारनाय दिन्थिफुंदों। रुंसारि कनिका बर'नि गोथै सोलेरखौ जोबथा बिदाय होबाय। मैयानि गोर्बो बायग्लिनाय जाब्रबथायाव मिरुएफसिनि एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि रुंसारि कनिका बर'नि गोथै सोलेरा मुसलपुरनिफ्राय सफैनाय लोगो लोगो बिथां गेदेमा आइजोखौ जोबथा बिदाय होनो लोखि बाजारनि दुखुथिया फिसाय मुर्सि हांगामा बर' नबथियाव सुबुंनि थुबुर जाफैदों। बिदायनि जोबथा बुब्लियाव एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि एमसिएल एएम आरो एमएलए मन्त्रि बिथांमोना बाहागो लाहैना जोबथा बिदाय होयो। चिरां जिल्ला बनसुआ एनजिअजों नंखायदायाव गुलि गावजानाय दुखुथिया सुबुंखौ नायहैदों। नंखायदायाव गुलि गावनायखौ बन्द खालामनांगौनि एम रन्जित बसुमतारिनिसिम दाबि। गुलि गावनायनि सायाव नखरा एफआइआर होबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनै 12 डिसेम्बर 2022 अक्ट'निफ्राय 22 डिसेम्बर 2022 अक्ट'सिम गासै बिटिआर हालामाव लेन्ड सार्टिफिकेट मेला जागासिनो दङ। बेजों लोब्बा लाखिना दिनै गसाइगाव रिफिनेरि सार्कलआवबो बे मेलाखौ खुंनाय जादों। बे मेलायाव बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा रेवरेन नार्जारि, बिटिआरनि मानगोनां जइन्ट सेक्रेटारि मुर्सु उइलबार एस दैमारि आरो बे सार्कलनो मानगोनां लोगो सार्कल अफिसार मुर्सुमा ब्रिस्टि दैमारिमोनहा सार्टिफिकेट गथायना होदों। जाय बिथांमोनहा बे मेलानिफ्राय गोरलैयैनो हानि नामजारि हानि बायदि सार्टिफिकेट लानो लुबैदों, गावबा गावनि सार्कल अफिसाव गोख्रै सुलाद लानो हागोन होनना बिथांमोनहा खावलायहरदों। मुम्बाइ सोहोराव बडलेण्ड गेस्ट हाउस नांगौ, न' बडलेण्ड गेस्ट हाउस न' रेस्ट बायदि स्लगानजों सोमावसारदों। दिल्ली कलकाता बायदि बायदि सोहोराव थानाय बायदि मुम्बाइआवबो बडलेण्ड गेस्ट हाउस नांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों मुम्बाइ बर'सा गौथुमा। मख'नो गोनांदि मुम्बाइआव थानाय बर'फोरनि गाहामनि थाखाय बिटिआर गोरोबथायावबो बडलेण्ड गेस्ट हाउसनि दफा दङ। थाबैनो बे दफाखौ मावफुंनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'सिम गोख्रोङै दाबि खालामदों। बर' रावजों लिरनाय बेनारखौ बोख्लायदों। बिजनियाव आसिनि दम। बिजनि दख'रा आसिआ बर' रावजों लिरनाय बेनारखौ बोख्लायना असमिया रावखौबो सोफानांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बिजनि सोहोरनि सिभिल साप्लाइज डिपार्टमेन्टनि बेनारखौ बोखारना थाबैनो इंराजि बर'जों लोगोसे असमिया रावखौबो बेनाराव होफानो नांगौ होननानै आसुआ गोख्रोङै दाबि दैखांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फाथासिल आम्बारनि अर खामनाय जाथायाव खहा जानाय नखरफोरनो खहा सुफुंनो 25,000 राङै अनसुंथाइ होगोन होनना जिएमसिआ बुंदों। मख'नो गोनांदि जिएमसिनि थागिबि मावफारियाफोरनो 2 दाननि आगु दान बान्थाखौबो होगोन होननानै फोरमायदों जिएमसिनि काउन्सिलर ब्रिगेन सनिया बिथाङा।